बतझरनि मंगलाजरा हालामजों लोगोसे काजिगाव हालामाव मिथिंगायारि खैफोद। बोसोर गोदाननि सुबुं माहारिनि गेजेराव रंजानाय रंजालि बैसागु जोबनाय लोगो लोगोनो रंजानानै सिमब्रैलांदों मिथिंगानि बारदै सिख्लायाबो। नंगौ, थिग बेबायदिनो मैया बेलासिनि 6 रिंगासो समाव क'क्राझार बतझर महकुमानि मंगलाजरा हालामनि सिङाव थानाय बेसरखना गामिनि रतन ब्रह्मनि न'फोरखौ मिथिंगायारि खैफोद एबा बारहुंखाया सिमब्रेनानै लांदाङै सिफायलांदों। जाउनाव खैफोदनि थासारिजों जुजिनांदों सैनांनाय सुबुङा। मख'नो गोनांदि मंगलाजरा हालामनि बेसरखना, सेवरागुदि, माथियादल बायदि गामिफोराव मिथिंगानि खैफोद बारहुंखाया न' बां सिफायना गामिनि नखर नखर सोरनावबा एसेयै सोरनावबा गोबां खहा खालामनायजों लोगोसे बिफां लाइफांजों लोगोसे मोब्लिबनि थार खुन्थियाफोरा गोबां खहा जादों मिथिंगानि खैफोदजों।